जोंनि जायख्लं फैसालि सुबुं अनसायारि ग्रुपनि मानगोनां सोद्रोमा बिथांमोनखौ नुनो मोनदों। जा गादामल' बसुमतारी गादामल' बसुमतारी बिथाङा फरायसालिनिफ्राय जिरायनो मोननायनि उनावहाय जिरायनो मोननायनि उनावहाय गुबुन जायगायाव बेबायदि बेरायनाया खम जादों, बेनिखायनो बिथांनि न'खराव फैनानै थोंजोङै जों बिथांखौ लोगो हमनो आरो फोजाखांनो होननानै फैदों। बे जाबाय भकपारा गामि आरो बे भकपारा गामिनिनो गादामला बसुमतारीनि देरा। एखेलेगैनो गिदिंग्रा तरुण ब्रह्म आरो मुकुल बसुमतारी बिथांमोना आंगोनि खोथा आंगोनि बाथ्रा सावरायलायदों। मानोना दिनैसो बेसेबा बोसोर सम बारलांखांनायनि उनावहाय बिथां मुकुल बसुमतारीया तरुण ब्रह्मखौ लोगो हमनो फैदों। मानो होनना बुंबा तरुण ब्रह्मनि बावैसो मोनसे मेथाइ रंगिना फैसालि इउटुब चेनेलाव फोसावजादोंमोन। बे मेथाइखौ बिथाङा खोनानानै जोबोर माने बोदोर बावलि जानानै दिनैहाय बिथाङा थोंजोङै बिथांखौ लोगो हमनो फैदों। जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि मानगोनां सोद्रोमा बिथांमोन धमधमानि गुवाहाटीनि आरो जोंहाय क'क्राझारनि आरो जोंहाय बरमानि गोबां सोद्रोमाफोर बेहाय जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय नुजाफैनो हादों। धनेस्वर बसुमतारी बिथांनि न'खराव बिथां धनेस्वर बसुमतारीखौ जोङो बे ओनसोलाव गादामला होनब्लासो बांसिन बिथांखौ सिनायनो हायो। बे समाव गादामला बसुमतारीया आलासिफोरखौ बरायनायनि मुङाव फंनैसो खोथा एसे बिथांनिफ्राय जों खोनासंगोन। गिबियावनो जोंहानाव नुजाफैनाय गुवाहाटीनि आरो क'क्राझारनि बिथांमोननि आं गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। जाहाथे आं बिथांमोनखौ हांख्रायदों, हांख्रायनाय लाबोदों आंनिया न'आवनो। आरो जोंहा सासे बिराद मोजां मेथाइ खनग्रा आरो रेडिअ' आर्टिस्टनिख्रुइ बांसिन मोजांसिन खनो बिथां तरुण सार, बिथांखौ हांख्रायनाय जादों। दा बिथाङा बे प्रग्रामाव बाहागो लागोन गावनि, जाहाथे बिथाङा बे प्रग्रामाव मोजाङै मोजां माबा खालामनो हायो। दा बेनि थाखायनो जोङो नैबे आलासिफोरखौबो बिथांमोना लोगो मोनथारलायाखै, लोगोमोन गोदोनिफ्रायनो। जाहाथे बे बिथाङा मेथाइ खननानै जोंखौ गोजोन होयो आरो आलासि बिथांमोनखौबो गोजोन होयो। आं बिनि थाखाय गोजोननाय थाबाय। जोङो नैबे भकपारा गामि, बे भकपारा गामिनिनो जोंहा गादामला बसुमतारी, धनेस्वर बसुमतारी। जों सिगांनि मोनसे भिडिअ'आव जोङो बिथांखौ सिनायथि होखादों। बिथाङा सासे बर'नि समाज सिबियारि, सासे सुबुं अनसायारि सासे सुबुं। आरो बेनि अनगायै बिथाङा हारिमु सिबिसुला, थुनलाइ सिबिसुला आरो समाज सिबिसुला। बेखायनो जोङो बिथांनि न'खराव बेबायदि दिनैबो जोङो गुबुन मोनसे हाबाफारि लानानै फैदों। बेनो जाबाय जोंनि मिशन। बे मिशनानो जाबाय गामि गफायाव गोग्लैनानै थानाय महरगिरिफोरनि जे प्रतिभा, बे प्रतिभाफोरखौ जोङो नागिरनानै बुरखांफिननो थाखाय, मोनसे संदाननो थाखाय नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों। गतिके नैबे हाबाफारिखौ जोङो दान्दिसे उनावनो जागायगोन। आरो बेहाय स्पेसियेलि गुवाहाटीनिफ्राय फैनो हानाय जोंहा मुकुल बसुमतारी, संसन ड्रामा डिभिजननि बिथाङा सासे बारग' सासे साख'रियालमोन। बेनिखायनो मुकुल बसुमतारी बिथांनि गोसो गोरबोनि खोथाखौ एसे बेखेवना होनो थाखाय जों गिबियावनो खावलायनाय जाबाय। आं फैनाय थांखिया जाबाय आंनि गोदोआव फरायसालियाव फरायनायाव लोगो मोनलायनाय आंनि लोगो तरुण ब्रह्म, बिथांखौ आं दाख्लै हरखाबै बोरैबा नुफ्लांदों आं इउटुबाव मेथाइ खननाय। मोनसे समाव मुकुल बसुमतारी बिथांमोना मुसलपुरनि तरुण ब्रह्मजों सिनाखिमोन आरो बिसोरो मोनसे स्टेजावनो मेथाइ कम्पिटिसन खालामोमोन आरो बरमा कलेजाव बिथांमोना माने जयैनो फरायलायोमोन। जायखिया माने दिनै गोबां बोसोर
माने गेप थानायनि उनावहाय दिनैहाय बिथां मुकुल बसुमतारीया तरुण ब्रह्मनि मोनसे मेथाइ इउटिउबाव भाइरेल जादों बेनो जाबाय आजां गाजां संसार सागोननि बे मेथाइया इउटिउबाव भाइरेल जादों फेसबुकाव भाइरेल जादों आरो बिनिखायनो बे मेथाइखौ मुकुल बसुमतारीया मोननायनि उनावहाय बिथांनि गोसोआव माबायदि बेरखांदों बे बाथ्राखौ बिथाङा दिनै फोरमायगोन बिनि सिगांनो बिथाङा दा मुकुल भागिना मुकुल बसुमतारीया जाय मेथाइ खनो बेनो गावनि लोगो तरुण ब्रह्मनो गांसे आर'नाइजों बेखौ मान बावदों एसेयावनो मोनसे जोङो हाबाफारि मावफुंनो नागिरदों तरुण ब्रह्मनो आर'नाइ जों मान बावगोन एसेयावनो बिथां मुकुल बसुमतारीखौ मानगोनां तरुण ब्रह्मनो आर'नाइ मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय जोबोर गोजोनथाव नैबे बुब्लिया गोदोनि लोगो मोनलायनाय कलेजाव फरायनाय आरो गोदो बर' फरायसा आफाद आरो बायदि हाबाफारियाव स्टेज प्रग्रामफ्राव बायदिसिना कम्पिटिसन खालामनायाव लोगो मोननाय बै समनि बाथ्राखौ दिनैहाय गोसोखांनानै मानगोनां मुकुल बसुमतारीया फंनैसो बाथ्रा बुंगोन एक्चुअली दिनै लोगो हमनो फैदों आंनि गोदोनि लोगो माने माहासेल' कलेजाव जों फरायदोंमोन सानैबो कलेजाव लोगो मोनलायदोंमोन बे समावनो जों बरमा कलेजाव मेथाइ खनदोंमोन लोगो मोनलायदोंमोन आरो जों ओइ माबा कम्पिटिसनफोराव बाहागो लादोंमोन ओरैबायदि जों मिथिलायगौमोन बेनि उनाव आं 1983 आं गुवाहाटीयाव साख्रि मावनो थाखाय थांबाय बे दिनैसिम आं दिनैसिम बिथांखौ लोगो मोनाखै नाथाय हरखाबै आं दाख्लै बोरैबा इउटिउबाव भाइरेल जानाय बे मेथाइ बिथांनि गाराङाव आं मेथाइजोंसो खोनानानै आं फाग्ला बोराय जाबाय बे मेथाइआ मामोन बे मेथाइआ आजां गाजां नाथाय आं बेनि गारांखौ आं मेथाइखौ नङा गारांखौ खोनानानै आय' बै गोदो सेंग्राफोरा बे रोजाबनाय माबाया कन्थ'आ दाबो एसेबां गोदै जाना दं आं खोनानानै फाग्ला बोराय जाना आं लोगो हमथानो थांगोन होननानै आं गंगा रामसियारिखौ आंनि आमाय जायो आमायसिखौ फन खालामबाय दे आमायसिया गाबोन फ्रि दंना बोले दं आमायसि होनबा 12 बोसोरफोर थांना फैदे बोले मानो आंनि लोगो तरुण ब्रह्मखौ आं बहुद बोसोर नुवाखै प्राय 45 बोसोर 50 बोसोरबो जानो हागौ लोगो मोनाखै आं एकदम बोरैबा आं हरखाबै आं ओरैबायदि माबाया गोसोआ आं उत्साह बादाव मब्ला लोगो हमनांगोन ओमफ्राय आमायसियाबो अके खालामबाय आं गाबोन फैदोङो जे थांनोबा आं थांनो हागोन उनाव आमायसिया बुंबाय जे र' जों सानैजों थांब्लाथ' जानाय नङा जों मोनसे माबा खालामनि मोनसे बाय गोगोम माबा लानानै जों थांनि बे जायख्लं माबानिफ्राय जायख्लं फैसालि बे ग्रुपनिफ्राय जों मोनसे माबा खालामना थांगोन बेनिफ्राय क'क्राझारनि ओरैहाय सोद्रोमाफोरखौ लानानै जों गोगोमै थांगोन होननानै आं एरेन्ज खालामनो खिथाबाय आमायसिखौनो आमायसिया एरेन्ज खालामै दिनै जों बहाय मुसलपुराव लोगोखौ आङो लोगो मोनफैदों दिनैनि उद्देश्यआ आंनिया बेनो लोगोखौ लोगो हमनाय बेसेबां बोसोरनि उनाव उसाव बादाव जानानै आं दिनै लोगो मोनफैदों दिनै आं दिनै बेसेबां गोजोनदों आं बेखौ बुंस' हाया दान्दिसेनि उनावनो होमब्लालाय सानैबो लोगो मोनलायनायनि गेजेरजों दोंफा दोंनै बै समनि मेथाइफोरखौ दिनै खननांगोन जायखौ जोंना मधुमहन लाहारिनि बै सर्टफोराव आरो बे केमेरायाव बियो थागोन होननानै जों आसा खालामदों आरो बेखौ लुबैनानै जों फैनाय जादों बे गामियाव एसेयावनो स्पेसियेलि आङो जिहेतु दिनै मोनसे जुनिया मोनसे हाबाफारि बे समाव तरुण ब्रह्मखौ आङो दोंसे मेथाइ खननो थाखाय खावलायगोन बेनो जाबाय हनै डिमापुर नोगोराव बे मेथाइखौ बिथाङा खननांगौ आरो बिथां मुकुल बसुमतारीयाबो निस्सय बे मेथाइखौ खोनाबाय गतिके बे मेथाइखौ सिगां खनग्रोगोन मोनसे समाव जाय मेथाइखौ रोजाबनानै मुर्शिद तरुण ब्रह्मआ दुलाराय आसामाव मुंदांखा जादोंमोन बे मेथाइयानो जाबाय गिरीन्द्र ब्रह्म दैमारि बिथाङा लिरनाय बे मेथाइखौ बिथाङा रोजाबगोन नै बिथां तरुण ब्रह्म नगरा
So
riwariu si funsura cerman pindah kandama cerman riwariu si funsura cerman pindah kandama Wow.